सरकार आसाम सरकार जाय सरकारा जि कमिटमेन्ट जोंनो होदोंमोन आरो बे कमिटमेन्ट मथे बिथांमोना आद्रा खामानिखौ मावनानै दोनबाय आद्राखौ बिथांमोना दाबो मावफुंनो थाखाय दंबावो दा बेखायनो सेन्टार आरो स्टेट मोननैबो सरकारखौ दिनैनि प्रेस बिबुंसारनि गेजेरजों जोङो गुबुन मेडियायावबो बुंदों आसामनि सेटेलाइट बा पर्टेल जिखिनि असमिया बिजोंनि मेडियायाव बुंदों जे गोख्रैनो बे दफाफोरखौ मावफुंनायनि गेजेरजों जि मोनसे जास्टिफिकेसन जि मोनसे अबजेक्टिभ दङमोन बे खामानिखौ मावफुंनानै होनांगौ आरो बे सेगावनो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों आसाम सरकार भारत सरकारखौ जों खावलायदों जे 5 बोसोर एकर्डनि बे समाव आरो जायफ्रा 13, 14, 15 बोसोरसिम दिनै 16 बोसोरसिम जेलाव दङ NIA नि कर्टआव CBI नि कर्टआव बिथांमोनखौ गोख्रैनो जेलनिफ्राय दिहुननानै हरनायनि खामानिखौ मावनांगौ आरो जेलाव जे 66 जायफोर माने सेन्ट्रेल जेलाव दिनैसिमबो दङ शान्तिनि आधाराव आरो हिंसामुक्त जि समाज आरो भाइलेन्स फ्रि जि बड'लेण्ड रिजन जों गायसनबाय आसामाव जों जे शान्तिनि बाताबरन बा परिबेसखौ जों लाबोबाय आरो बे जोंनि बर' एकर्डखौ नायनानैनो दिनै आदिबासि सावताल बा डिमासा कार्बि बा आलफा NLFT ATTF गुबुन गुबुन जिखिनि हारि माहारिनि माने आर्म स्ट्रागलिं अर्गेनाइजेसनफोर दंमोन दिनै जिहेतु एकर्डआव फैबाय आरो जों पायनियार दा बेखायनो शान्ति गायसननायजों लोगोसे सुक्ति मावफुंनाया प्रधान आरो जि मोनसे आसा आरो मिजिं जि हप्स एन्ड एसपिरेसनजों बर' हारिया बर'नि सोमावसारग्रा आफादफोरा बे एकर्डखौ खालामदोंमोन जाहाथे टाइम बाउन्ड जेरैबायदि सरकारा बुंदोंमोन दारि कमा बिनि जिखिनि माने खोथा बाथ्राफोर दङ बेयाव जिखिनि आखरे आखरे इमप्लिमेन्टेसननि खोथा दङ बेखौ मोजाङै गोख्रोङै मावफुंनांगौ होननानै जोङो फिन खेबसेबाव जोङो दाबि दैखांदों आरो बे हाबाफारिया खोब मोजाङैनो जाफुंसार जाहाथे जायो जोंनि बारग' दैदेनगिरि जोंनि आगुनि दैदेनगिरि एबसुनि गुबुन गुबुन सोमावसारग्रा आफादनि जों बयखौबो हांख्रायनो थाखाय जों थांखि लादों आरो बयबो बाहागो लानायनि गेजेरजों जाफुंसार होनांगौनि थाखाय जोङो गुरैयै खर' गंग्लायै जों खावलायहरबाय गोजोन्थों।